साफ्रोमबो नायगिरिफोरनि गोसोनि साननाय एबा गोसोनि हास्थायनायफोरा आलादा आलादा। सोरबा माखासे नायगिरि बिथांमोना बुङोदि जे इसोरनि बोसोनखौ लाबोबाय था, आरो माखासेफोरा बुङोदि जे बेबायदि माखासे सोमोनांथाव रादाबफोरखौ लानानै फैबाय था जेराव ख्रिस्टियानफोरनि सायाव पारसिकिउसन जादों बा माबा मोनसे ख्रिस्टियानफोरनि सायाव समस्या जादों, जेंना जादों, बेफोरबायदि रादाबफोरखौ लानानै फैबाय था होननानै बुङो। दा मोननैबो हान्जानि सुबुंफोरा आंनि चेनेलाव दङ जाहैबाय, जेरावहाय माखासेफोरा केबल बोसोन, इसोरनि बोसोनखौ, बाइबेलनि बोसोनखौल' खोनासंबाय थानो हास्थायो, बिथांमोना मोजां मोनो। आरो माखासेफोरा बेबायदिनो गोबां रोखोमनि रादाबफोरखौ खोनासंनो गाहाम मोनो। दा जेखि जादिया आं बेफोर बाथ्राखौ बुंनो नागिरासै। नाथाय नोंथांमोना जायफोरा रादाबखौ मोजां मोनो, रादाबखौ नायदो। जायफोरा इसोरनि बोसोनखौ मोजां मोनो, इसोरनि बोसोनखौ नायदो। नोंथांमोननि चइस बायदि नोंथांमोना खालामनानै नायबाय थागोन। मानोना आंनि बे चेनेलाव नोंथांमोननो रादाबबो लानानै फैयो, इसोरनि बोसोनबो लानानै फैयो, आरो माब्लाबा बेबायदिनो स्ट'रिफोरनि गेजेरजोंबो इसोरनि बोसोनखौ लानानै फैयो। दा नोंथांमोना बबे मोनसेखौ मोजां मोनो नायगोन, आरो बबे मोनसेया नोंथांनि जिउआव खोथा बुङो बेखौ नोंथांमोना गाव गावनो चइस खालामनानै लागोन। दा जेखि जादिया अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बासायगिरिफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि मुङै खुलुमहरदों। फिन दिनै मोनसे दुखुनांथावना बिदि रादाब लानानै फैदों। गोबां समाव आङो नोंथांमोननो छत्तीसगढ़नि, बहाबा बिहारनि, बहाबा उरिस्सानि, बहाबा मध्य प्रदेशनि, भारतनि गोबां आलादा आलादा रायजोफोरनि आङो रादाबफोरखौ नोंथांमोन लानानै फैयो। नाथाय दिनै जि रादाबखौ लाबोनो नागिरदों बे जाहैबाय जोंनिनो आसामनि सिङाव जानाय पारसिकिउसननि रादाब लानानै फैनो नागिरदों। येस, नोंथांमोना बेखौ हयथ' गोबाङा मोनथियाखै, नाथाय अभार फननि गेजेरजों सोरबा हयथ' जायफ्रा अफिसाव खामानि मावो, ख्रिस्टियान अर्गानाइजेसनफोरजों अफिसियेलि खामानि मावो, हयथ' बिथांमोना बेफोरखौ मोननो हागौ। बेफोर जाथायफोरखौ बबेबा टिभि चेनेल, बबेबा इउटिउब चेनेलफोराव बेफोरखौ मोननाय नङा। हयथ' जायफोरा मोनदों बे जाहैबाय अभार फननि गेजेरजों, जायफोरा बिथांमोनजों सोमोन्दो दङ हयथ' बिथांमोना मोननो हागौ। आरो ओरैहाययावबो मोननो हागौ, माखासेफोरा अभार फननि गेजेरजों सोरनोबा मिथिहोबाय जे आर'ज खालाम होननानै, आर'ज खावलायनायनि थाखाय बेफोरबायदियाव मोनथिनो हागौ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, नंगौ, जोंनि आसामनि सिङावबो सिरि गोबां जाथाय जाखोमादों। आं नोंथांमोननो जि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ, बुंनो नागिरगासिनो दङ, बे जाहैबाय सानै मिसनारि सुबुंनि बाथ्रा, जायफोरा गाहाम रादाब फोसावनायनि थाखाय, आर'ज खालामनायनि थाखाय जेलाव हमजाबाय। येस, आरो बे आगस्ट दाननि बाथ्रा नोंथांमोननो बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा बियो माब्ला जादोंमोन, बबे डिस्ट्रिक्टआव जादों, बबे ख्रिस्टियान अर्गानाइजेसननि गेजेराव जादों, बेफोर गासैखौबो डिटेल्स बुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जोंनि गेजेराव जोंहा मोनफा आलादा रोखोमनि हान्जाफोर दङ, जेरावहाय मोनफा हान्जा जानानै इसोरनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ, मण्डलिफोरखौ दैदेनगासिनो दङ, आरो बेबायदिनो खामानिखौ सोलिहोगासिनो दङ, गाहाम रादाबनि खामानिखौ मावफुंगासिनो दङ, सोलिहोबाय थादों। दा नोंथांमोननो जिखौ बुंनो नागिरदों, बिथांमोनाबो मोनसे बेबायदि हान्जा जेरावहाय मण्डलिखौ दैदेनगासिनो दङ, इसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ, ससियेल वर्कफोरखौ मावगासिनो दङ। दा बे जाहैबाय आं नोंथांमोननो जि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ, बे जाहैबाय सनितपुर जिथु बेप्टिस्ट ख्रिस्टियान सभा दङ, सनितपुर बेप्टिस्ट ख्रिस्टियान सभानि सिङाव जानाय मोनसे जाथाय। आरो बे जाथाया जादोंमोन बे आगस्ट दाननि 2025नि आगस्टनि 4 खालाराव जादोंमोन। येस अनजाग्राफोर, आरो बे जाहैबाय सनितपुर बेप्टिस्ट ख्रिस्टियान सभानि आन्दाराव जानाय मोनसे जाथाय। आरो बेनिनो सनितपुरनि सिङावनो गोबां मोनसे दायो गोदान जिल्ला जाबाय, बे जाहैबाय बिस्वनाथ जिल्ला। बिस्वनाथ जिल्लानि सिङाव जिनजिया होननाय मोनसे बागान दङ, आरो बे बागाननि सिङाव माखासे ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, आरो बेनिनो सुबुङा इसोरनि खामानि मावग्रा, इसोरनि गोसो गुदुं जानानै इसोरनि खामानि मावग्रा बेक्ति, जायनि मुङानो जाहैबाय एसाव तान्ति। येस, जायनि मुङानो जाहैबाय एसाव तान्ति। आरो नोंथांमोननो आङो भिजुवेलखौ गोबां लाबोनो हानाय नंलिया, एबा नोंथांमोननो भिजुवेल होनो हानाय नङा। आंबो अभार फनसो इनफरमेसनफोरखौ मोनदों, जे आंनो इनफरमेसनफोरखौ आङो लाहरदों, आरो केबल आङो बे एसाव तान्तिनि केबल मोनसेल' फट'खौ नोंथांमोननो, सावगारिखौ होनो हागोन, बिथाङानोमोन होननानै, जे बिथाङानो हमजादों होननानै आं नोंथांमोननो फोरमानखौ होनो हायो। आरो बेजोंनो लोगोसे, एसाव तान्तिजोंनो लोगोसे बेजों हेफाजाब होग्रा, बेजों थांफाग्रा सुरज तान्ति, बिथाङाबो हमजादों, बिखौबो हमफाबाय। दा जिनजियायाव
बिथांमोना बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो गाहाम रादाबनि खामानिखौ मावगासिनो दङ। दुखिया दरिद्र दुखुआव थानाय, गाबनानै थानाय, मेंनानै थानाय, मेंग्लिनानै थानाय, बायग्लिनानै थानाय सुबुंफोरनियाव बिथांमोना उत्साह होयो, बोलो होयो। बेबायदिनो गोनांथि जानाय सुबुंफोरनो आर'ज खालामो। दा बेबायदियैनो बिथांमोना इसोरनि खामानिखौ मावगासिनो दङमोन। नाथाय 4 आगस्ट 2025 आव बे जिनजियायावनो जेब्ला बिथाङा न'खरसे न'आव थांनानै आर'ज खालामहैदोंमोन आरो बै आर'ज खालामहैनायावनो बिथांखौ माखासे दुथां मानसिफ्रा नोजोर होनानै दंखायोमोन। बज्रां दलनि मानसिफोरा बेखौ नोजोर होदोंमोन। VHPनि मेम्बार्सफोरा नोजोर होनानै दोनखादोंमोन जे बिथाङा बेबायदि धोरोम सोलायहोनायनि खामानि मावदों होननानै नंखायैनो बिथांमोननि नोजोरा सोलिगासिनो दंखायोमोन। जुदिअ बिथाङा बेबायदि खामानि मावाखै, धोरोम सोलायहोनायनि जेबो खामानि मावाखै, लुफ माबा मोनसे जासिनानै धोरोम सोलायहोनायनि खामानिखौ मावाखै। जि दिना 4 आगस्ट खालि बिथाङा जेब्ला दुखिया दरिद्रफोरनियाव गाबनानै थानाय, दुखुआव थानाय सुबुंफोरनि थांनानै आर'ज खालामदोंमोन आरो जाय बेक्तिफ्रा आर'ज खालामजादोंमोन बिथांमोनाबो गोसो खुसियै गाव गावसोरनि गोसोनिफ्राय आर'ज खालामजादोंमोन जेन अशान्तिफोरा सान्ति जायो बिनि थाखाय। नाथाय बै समावनो दुथांफोरा फैनानै हमफैबाय आरो पुलिस लिंहरबाय आरो पुलिस लिंहरनानै बे एसाव तान्ति आरो सुरज तान्तिखौ हमहोबाय। आरो बे जाथाया जादों बिस्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय प्राय बिस्वनाथ टाउननिफ्राय 20 किल'मिटार साहा आरो सानजाहा जागोन। बेयावहाय जि जिनजिया होननाय दङ बेयाव हमदों। दायो बिथांमोननि सायाव गोबां होनानै होबाय। बे जाहैबाय धोरोम सोलायहोग्रा, लुब होनानै धोरोम सोलायहोदों, बायदि रोखोमनि केसखौ होनानै जाबसिननानै जेलाव दोनबाय एबा जेलाव हरनाय जाबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, एसाव तान्ति, सुरज तान्ति बिथांमोना माबा मोनसे गाज्रि खामानि मावग्रा सुबुंफोर नङा। मानसिफोरखौ बुलाबायग्रा, दादागिरि, गुन्दा, सिखाव माबा मोनसे गाज्रि खामानि मावग्रा नङा। बे जाहैबाय बिथांमोना इसोरखौ गिग्रा, इसोरखौ सिबिग्रा, इसोरखौ खुलुमग्रा, दाव दाव खालामग्रा, इसोरनि हास्थायनायखौ मावग्रा। नाथाय दिनै ख्रिस्टियान जानायखाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय, सैथो इसोरखौ नाजावनायखाय बिथांमोना जेलाव थांनो गोनां जाबाय। दा दिनै जोंनि जिथु मावनांगौ खामानि बेखौ जोङो मावनांगोन। बे जाहैबाय जुदिअ 4 आगस्टआव जानानै थांदों आरो दायो बिथांमोनखौ बख'नायनि गोबां राहा लामाफोर सोलिगासिनो दङ। नाथाय बिथांमोननि गोसोआव दुखु थागोन, न'खराव दुखु थागोन। दा बेयावहाय नोंथांमोना आर'ज खालामनो दाबाव। जोङो गोबां समाव छत्तीसगढ़नि रादाब मोनगासिनो दङ। छत्तीसगढ़आव दायो गोबां पारसिकिउसना सोलिगासिनो दङ। नोंथांमोना जुदि रादाबफोर नायगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ। नाथाय जोंनि आसामावबो सिं सिं गोबां बेबायदि जाथायफोरा जागासिनो दङ। आरो बेजोंनो लोगोसे बरफुख्रि होननाय बे बिस्वनाथ जिल्लायावनो बरफुख्रि होननाय मोनसे गामि दङ, मण्डलि दङ। आरो बे मण्डलि सिङावबो बावैसो माखासे साननि आवगायाव 3 बेक्तिखौ, मोनसे मण्डलिनि 3 बेक्तिखौ हमनाय जादों। आरो बे हमनायनि जाहोनानो जाहैदोंमोन बे न'खरनिनो बिसाज्ला सासेया बेकस्लाइड जादोंमोन। आरो बेकस्लाइड जानानै बिथाङा सासे हिन्दु सिख्लाजों हाबा जाबाय। आरो हाबा जानायनि उनावनो न'आव तुलसि गायफैदों। बिहामजोआ तुलसि गायफैदों आरो बै बिहामजो जि तुलसि गायफैनाय बे तुलसिखौ बोखारनायनि थाखाय बज्रां दल आरो RSS, VHP बिथांमोना खौसे जानानै बै न'खरनि गासै बाखि सोद्रोमाफोरखौ हमहोजोबदों। बेबायदि जाथायबो जानानै थांबाय। अनजाग्राफोर, जोंनि आसामनि सिङावबो गोबां दाब दाब जायगाफोराव गोबां रोखोमनि जाथायफोर जादों। जोंसो मेडियायाव मोननो हायाखै, जिहेतु गासै बाथ्राफोरा रादाबाव फैयाखै। दा बेयावहाय नोंथांमोना मोनाखै। अनजाग्राफोर, आर'ज खालामनो दाबाव। दिनै गोबां सिं सिं गोबां रोखोमनि पारसिकिउसना सोलिगासिनो दङ। आरो जायफोरा पारसिकिउसन खालामजादों बिथांमोना जेन गसंनानै थानो हायो बेनि थाखाय आशिर्बादनि आर'ज खालामदो। आरो लोगोसे आर'ज खालामदो जायफोरा बेबायदि तारना खालामो, पारसिकिउसन खालामो बिथांमोनाबो जेन जिसु ख्रिस्ट'खौ सानसे लोगो मोनो, जिसु ख्रिस्ट'खौ सानसे मोनो बेनि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामगोन। जोंहा गुबुनजों दावहा नांनांगौनि, गुबुनखौ गाज्रि बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया। नाथाय इसोरा बिथांमोनखौ आशिर्बाद खालामथों, इसोरा बिथांमोनखौ लाथों, सानसे जेन बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायो बेनि थाखाय लागारबो आर'ज खालाम।
अनजाग्राफोर दे अब्ला दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायदों। फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैगोन। गोबां दुखुनांथावना रादाबफोर दंबावो नोंथांमोननो लानानै फैगोन। दे अब्ला नेनानै थादो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो आरो भिडिअखौ शेयार खालाम। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों बयबो नायगिरि नोंथांमोना इसोरनि आशीर्बादखौ लानानै मोजाङैनो दङ। थेंक इउ।